खुलुमबाय बे समाव मोनसे गोनांथार रादाब फोसावनो सिगांदों फैगौ डिसेम्बरनि 10 खालारनिफ्राय जागायनानै 20 खालारसिम रायजोआव माखासे खामानिफोरखौ मावफुंनो लादों नंगौ फैगौ डिसेम्बर दानाव माखासे गोनां खामानिफोर मावफुंनो थांखि लादों बे बाथ्राखौ गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया फेसबुकआव लाइभ फैनायनि गेजेरजों फोसावदों आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा बुंथिदों दि रायजोआव सोमजिनाय दैबानाजों जाय सुबुंफोरा गाज्रि रोखोमै भुगिनांदोंमोन बिसोरनि खहाखौ सुफुंनाय जागोन नंगौ जाय सुबुंफोरा दैबानाजों न'-बां आबादजों लोगोसे गुबुन बिथिङाव खहा जादोंमोन बिसोरनो मदद होनो फोसावदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माइक्र' फाइनान्स लन वेभारनि सिङाव जागायनाय बिथांखिफोरनि गेजेरजों जायफोरा 50,000 रां लन लादोंमोन बिसोरनो नो अबजेक्शन सार्टिफिकेट गथायगोन होननानै बुंथिदों गिबि मन्त्रिया नंगौ बावैसो साननि उनावनो रायजोआव जागायगोन रायजोफोरनि थाखाय माखासे खाबुफोर बे बाथ्राखौ फोसावनानै होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि अनगायैबो फरायसाफोरनि थाखायबो माखासे खाबुफोरखौ होनो फोसावदों गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि मेट्रिक आनजादाव डिस्टिंक्शन मोननो हानानै उथ्रिसार जानाय फरायसाफोरनोबो आनन्दराम बरुवा बान्थाखौ गथायगोन डिसेम्बरनि 10 निफ्राय 20 खालारनि गेजेरावनो 9 थाखोनि फरायसालिफोरनोबो साइकेल राननानै होगोन बेबायदिनो 12 थाखोआव उथ्रिसारनानै स्कुटि मोननो हानाय फरायसाफोरनोबो स्कुटि राननाय हाबाफारिखौ मावफुंगोन बे गोनां बाथ्राफोरखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फेसबुकआव लाइभ फैनायनि गेजेरजों फोसावनानै होदों অসমত অহা কেইটামান দিনত আমি কেইবাটাও নতুন ব্যৱস্থা বা নতুন কাৰ্যসূচী আৰম্ভ কৰিম 10 ডিচেম্বৰৰ পৰা 20 ডিচেম্বৰৰ ভিতৰত 10টা দিনত আমি 5টা কাৰ্যসূচী ৰূপায়ণ কৰিম পোনপ্ৰথমে বিগত বানপানীত যিসকল লোক ভীষণভাৱে ক্ষতিগ্ৰস্ত হৈছিল তেওঁলোকক আমি সাহায্যসমূহ বিতৰণ কৰিম তাৰ পিছতেই মাইক্ৰ' ফাইনেন্স লোন ৱেভাৰৰ আমাৰ যিখন আঁচনি সেই আঁচনিখনৰ অধীনত 50,000 টকালৈকে ঋণ লোৱা আই মাতৃসকলক আমি নো অবজেকশ্যন চাৰ্টিফিকেটসমূহ বিতৰণ কৰিম এই সময়ছোৱাৰ ভিতৰতে হাইস্কুল শিক্ষান্ত পৰীক্ষাত ডিষ্টিংশ্যন সৈতে পাছ কৰা ছাত্ৰ-ছাত্ৰীসকলক আনন্দৰাম বৰুৱা বঁটা আমি প্ৰদান কৰিম আৰু 10 ডিচেম্বৰৰ পৰা 20 ডিচেম্বৰৰ ভিতৰতে আমি নৱমমান শ্ৰেণীৰ ছাত্ৰীসকলক আৰু ছাত্ৰসকলক আমি চাইকেল বিতৰণ কৰিম আৰু ঠিক একেধৰণে উচ্চতৰ মাধ্যমিকত সুখ্যাতিৰে উত্তীৰ্ণ হোৱা ছাত্ৰ আৰু ছাত্ৰী যিসকল ইতিমধ্যে নিৰ্বাচিত হৈছে তেওঁলোকক স্কুটিসমূহ বিতৰণ কৰিম दिनैनिफ्राय जागायनानै 24 नभेम्बरसिम क'क्राझाराव जागायबाय थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ थांनाय 2 बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ जागायबाय दिनै 21 नभेम्बराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान इंराजि रावनि दा आक्सियम अफ चइस 22 नभेम्बराव असमिया रावनि गायान बायानर बिलय कानाडा रावनि माथिया 23 नभेम्बराव इटालीनि राव गैयै पपकर्न ब्रेक हिन्दी रावनि हाकिम 24 नभेम्बराव आमेरिकानि सिसा आरो असमिया रावनि थेङा मर्टन बे गासै मोनदाइन नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय थामथि मैहुर थियेटार फेस्टिभेलआ दिनैनिफ्राय जागायबाय बेनिखायनो हारिमु अनसायग्रा थुनफावथाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बाहागो लाहैनानै बेसेन होआलासे नायनो हागोन थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलखौ